दा मेसे देलायदोनो इदि नेबाय थानाय नामा मा दा होनो आंनि मोजां होननायाव मा देलायदोंलाय मा देलायदों मा गाननो देनाय इमान गोबाव ओंखारना नेबाय थानांगोन जों जाबाय बिमा ना जाबाय ओमफ्राय खोनो आंखौलाय हरदो बेदर जाबाय बिमा बिदिनो आंखौलाय हरदो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दादु सुरगियानि भिडिअ फिन खेबसे बर' होननाय जाबाय सदिननि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय थुदो बिदिब्ला लोगोफोर माबायदि नायलांबाय थादो गुड मर्निं लोगोफोर बेरे फुंजानि उथिलायबाय सेख्लाफोरा सिबदोसो मा बुस्थु थाद' बेरे फुंजानि उथिलायबाय दसे उथिना खारना फैबाय बें गरम खालामदो उदैफोरा पेटलाटला जालांदो फोजानि र' गासैखौ बारु नै लोगोफोर जानिया न'आ जा मुस्लिम बायसा उदुजोबो एकदम जिफोरा जेखैबो आलाय सिलाय मुस्लिम नुखायोनो लोगो उथि सा लोंसै ओइ उथिदो बेनो लोगोफोर मोखांखौ नाया माने इनिखो एलार्जि जानानै बुलब बुलब जाजोबना दङ मोखाङा एलार्जि जादों इनो एलार्जि जाना बुलब बुलब दे उथि सा लोंनांगो दुगैनोसै लोगोफोर दुगैनानै दिनै बाजाराव ओंखारलांसै मेदा बाजाराव दसे थानानै डिउटियानो नालाय गारि सालायनायसो ओइनो लोगोफोर जोंनिखि थासुमलिखौ इदि पप दाबनानै फानफैयो माने थासुमलिखौ फुङाव पेपे पुपु पापा दामनानै फानफैयो थासुमलिखौ लोगोफोर नोंसोरनिखि बोरै फानो कमेन्टआव खोथाहर दसा जायाखै हा एसेबां गोबाव सा फुदुंनायानो दे गाइखेर गैया जा लाल साह लोखि फुजानि जिलापि कंकर मिया फैला मेरा सा लोंनो सा लोंग्रा मोनसे खालामबाय थायो दैलां फैसा दे मेगनखौनो फुफ्ल'जोबना ला खोमोनानो बारायबाय थायो गोलावनो मेगन मुसुगुरनि खोमोनानो दाग्लाम सिंनियाबो गोलाव ओंखारदो प्लास्टिक जाबाय जिलापि गोसोमा माबा खालामनानै सारदे आसिम थेगलाय ना बोरै गोथाव जिलापि गोसोमा बिफा फिसा माबा जायालैयो लोखि फुजायाव बेरायनो थांदोंमोन इखौ लाना फैबाय मैयायो आंना चिकेन पक'रा खालामनायाव मान न'आव फैबाय मिसाखानो 100नि गावसोर जाफा फैजोबदो नों मावसिन बरा मानो बाबुथि माबोरै जा गारि फैनो हागोन नोंनिया फिसा माखाखौबा बहा दोनो मासे ओंखारबोदों नै लोगोफोर मावजि फिसा नांगौबा जानायाव पाका न'आव दोनहैयो आङो बेथो अयथासार लेथ्रा खियोमोन दाग्लामनो आबोआ लोङाखै थाबनो माबारै स्कुलाव थांनो गारिया फैनो हागोन जा माव खानाय लावबाय इनो नों गेलेबाय थाबा खिन्थु मोनसे मोनजालांलायगोन दा आरो खानाय गोलाव जाबाय बाबु खालिफ्राय सिगां सिननांगौ गस्लायाव फोना लाना गारिया फैबा थब सामोन लांनाय ना सेर लाबना जनाया मोखां बुथेथे एलार्जि जाना मोखां माखा बुजोबदो जाब' बेदर जाबाय जायो बेदर लाब' होनना बुङो दाउ अमा लाबो ओइ दाउ लाबो खालि बेदर नै लोगोफोर बेदर जाबाय थाबा आंनिया ओरैनो मोदोम ओंखारना बुंनाय नोंनिया एलार्जि जादों इनो मेगनानो बोरै फिसा माने नायै बेदर नागिरबाय थायोथ' लोगोफोर एलार्जि जाजोबदो दा नै लोगोफोर मोखाङा बायां सेमदो मोखाङा सेमनायखाय थांनो ओंखारलायबाय अमा मोदोम ससे मेजेम ससे जानायानो खामानि तामगेना जानायानो बागाथारा आरो जेरावबो बुनाया
होननाया खमायदो दे दानि फुंनिसाय बुहुद खमायबाय एलार्जि नङा लोन्थिसो दोनथिजालाबायो एलार्जिया बेदरा बेदर माखाया जानानै जाजोब्बाय एलार्जिखौ बुङा मा गाननाय जोमनायबाबो होनांगोन नोङो दा आङो नोंगो होआखरायोसो लबानो माने माबाया लोगोफोर मानसिया लबानो थैया ओंखार थांबा थब थब गार आं खिन्थु इमान गोबाव थानो हायाखै आरो जाबाय फैबाय ओंखार लोगोफोर अमानो आदार दा लेट जाबोगोन ना मोनाबोगोन नै थेफा थुफानो नै माबा जाबाय माबा इ मानै नै मासे ओइ नैयावबो मानै ओइनो बिदि जा इनो सेलायलायगोन आरो सिदा दुस्थ'थार इयो मासेया इनो जाबाय दे ओइसोरनो इनो इनिया मालाय स्लिम जाना दोङो नै साख्रि बाख्रि गैया नालाय अमा फिसिनानै जानांसिगोन आरो ना बिमा अमा फिसिनानै थाखा खामायनांगौ बिमा बेकार मानसि होननानैथ' ओरैनो थानो हायाना दाउ अमाफोरखौ लानांसिगोन जि गरसे गरनै मोनो मालाबा खामानियाव होयो खोमा इनो इयो एसे देरबाय होदो सान्दुं नांजोब्बाय अमाया बाइक लानांगोन फाननानै ब्लाइक नङा बाइकसो हाव बुलेट लानांगौ ना बुलेट लानांगोन बिमा मा खस्थ' हौवा हिनजाव दोननाय आं नायफानाया खस्थ' जायाखै होनबा दा ए होना फै ओइनो आरो लाबावगोन बे माबा जाबाय आरो लाबावगोनसो जा नेवलालानो जा बेफोरखौनो फाननानै गरसे गरनै खामायनांसिगोन नङाबा गैलिया जिबनाव साख्रि बाख्रिबो मोनासै बिमा बिफाया फरायना होनायावबो फरायना लायासै बिदिनो खामायनांसिगोन आरो माबा मोनसे उपाय बना लानांसिगोन लोगोफोर नङा होमबा मा हाबफायला मेसे देलायदो नोङो बिदि नेबाय थानाय नामा इमान गोबाव ओंखारना नेबाय थानांगोन जोङो थाङाबा खिन्थु थाङाबा आं थांनाय नङा दै रागा जोंबा आंखौ ओरैनो माबाया लिंखादो खाना दङ होननानै थांनाय नङा आं खसाय दो लोगोफोर जानो थांनोबो लुगैयो आरो ओंखारनायाबो बिराद लेजि नाया मानो देलायबाय बारा नोङो बुरैबाय नोंखौ रावबो गोसोथोला मिथिबाय माथो देलायना खिथिबाय थादों नोंलाय थ' बोखार ओइ लामायाव मा फाननो फैदो तसक मोनसे लाखिगारबा सामोन खोमालै गोबाव जाबाय बेथो रागा जोंबाय आंखौ बिसोरो र' जाबाय र' साबिखौ मायाव दोननानै जालायलाङो रागा जोंजोब्बाय ओंखारजोब्बाय थौ आथुर थौ मासेसो आरो नेबाय थायो मानसिखौ एस थौ मा नोंफानि एस थौ होनबाय हेस होननाय खोनालायबाय मा नांगौ थायखौ आं नोंसोरनि खस्थ'आव थांफानोबाखायो दे ज' फैबाय लोगोफोर हाबायाव गथ' फिसानि भागिन फिसानि हाबा दोङो जोंहानि बाजै लानि लामाया गोलावथार बिमा फिसा खाब्रै बायदि फिसालाय थाबोदो जा
मोनफैखांबाय नै सिगां दख'ना गानना फैदो नै जानोखौ मिनि खालबायानो बारा मोनजासिगोन होननानै नै कृष्णनाव नायखि मोनफैबाय नै बाबा फिसायाव मोनफैबाय होनदो सालांदो आलासिफोरा चन्द्रिमाया खावलाया हाफां थालायदो माखौ होनदो मनियालाय मनि ए नों सालांखांबाय मोनसे जानबा जा लाबो जानबा खैना गोदाननि बिमाया बाजैया जों बाजै जायो नै मा गोलैखो ओइ नै आरो इयो बिबै माइबानदोनो 이사님네. 비디오 컬럼도 내 애네가 알지. 내가 그다음 마마 비거이. 사람 봐요, 나. 사람 봐요. 그거랑 말 폰 사정 검사 별내장 만 봐. 전에는 안 하네. 아, 파스타이스 때. 그거 하이네데. Salah? Salah. Lum lah ni ni buka kan mak kita berapa kau cakap ni? Keluar. Ni. Apa lagi? Bida apa ni? Ini. Asal mana jenis spider? Kita berasa kan baik. Kita ber. Kita ber. Terana or terai. Last lagi. Kita ber. Ini kasih makan kau tu berapa baik? Mana? Lasi. Lasi. Kasih kecil kita. Nah, ibu kasih. Dan kita berapa? Oh, ibu malah berkasih. Nah, musa yang ada di ni? Musa ya? Ada? Musa ya? Enggak, kali musa pai. Deh, musa pai. Hei, kebiang. Bahan naran horba? Berapa? Nah, tak apa sih? Mungkin tu sana nang kamu dia. Kasih ni pun dah lebih apa? Mama kamu di mana ke? Nah, ki alas kan ini dengan ni. Jarang malah lebih ada ini. Kan masuk aja. Semua mata nak pakai kerja micin. Mai paralel sudah malai. Jarang ni. Kena kedan ni bimaria. Alas perane. Pas jak mai? Satu koi. Itu sejak berbaik. Oh. YouTuber ini dunia. Mata tu orang kedai mata kedai. Ah, deh. Supriya. YouTuber siapa kaya ini apa? Foto. Oh, enggak video lah, betul. Roro. Ayo. Mau ni dah mai ada tu, ini boleh video kan nang kan ni. Right there. Mana itu? Mana kau? Kau lagi ni? Mana lang? Nah. Zabai. Deh. Kita berapa? Masa ada. Ada mata aku siapa? Na zabai betul zabai mata pun enggak. Na zabai betul zabai mata pun enggak. Zabai bima. Na zabai. Baik kenang kelihur dah. Betul zabai bima. Ini nang kelihur dah. Ritang ritang. Mana ada? Marna. Đầu cưa gì? Đầu cưa gì nữa? Ui, bên đây là nữa. Mang là đấy. Đầu cưa gì đi? Mà giặc cái gì vậy? Nga, nabo mà bữa. Không có lẽ mà nữa mà không có. Ra vậy. Cái gì vậy mà không năng lạ? Đi spray đi mà lấy. Nó. Sao không làm phép cái nó? Này, ya lah sepeda. Makasih nih. Sampai mana sih? Bisa tu orang pula makan sih? Ya kena. Kau berdua sana tu na?
같이 왔나요? 어느 거? 데빗. 하네 바할라 좀 시끄러 하는 게라이. 아, 내 말 피디야. 네. 자, 마bar 당셔. 킬라는 당는 좀 봐봐. 한신만 한신. 네. 그럼 같이 가세요. 당나 티아리 사지 말 많이 싶어라. 아, 토라. 뭐좀 가시대. 마라 당근 라. 마라 당근. 뭔가. 네. 또 그래. 빨리. 이봐 당신. 이리. 네, 미사 비법이나로 같은 거다 써주세요. 어이. 안 타들 근데 이거 회장 아 사람이 미진이 좀 눈에 붙었잖아요. 미움이 나보다 붙었잖아요.